आं बेखौ सोंग्रोगोन, who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर? मैदोम ना खिदोम? Who the hell are you to judge? मुगानि साफ्रोमखौबो नैबे ट्रेन्डजारि ब्लगा दायो लोगोफोर मैदोम बसुमतारीनि सायाव फंनैसो माखासे खेंफोरथि होनो थाखाय गोसो जादों। दायो लोगोफोर नैबे मैदोम बसुमतारीया बावैसो बेंगलनि सासे आइजो प्रीति नार्जीनारी बियानैखौहाय बेबायदि बियो माने मैदोम बसुमतारीया ओरैबायदि गाज्रि बाथ्राफोरजों जावदों बखिदों, बेबायदि माने इनसाल्ट खालामदों आरोखि प्रीति नार्जीनारीखौहाय बिथां मैदोम बसुमतारीया। दायो मैदोम बसुमतारीया गावनो केरेक्टार लुज, दिनैहाय माने गुबुनफोरखौसो बियो माने बायदिसिना बाथ्राफोरजों जकिं खालामनाय बा इनसाल्ट खालामनाय बखिनाय बेफोरखौ ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि माने बिथांनि बुंनायफोरखौ खोनानो मोनो आरोखि। दायो मैदोम बसुमतारीया सासे आइजो रान्दि जाखानाय मानसिजों बेफोरबायदि माने हमजानानैहाय बेबायदि माने पाब्लिक मानसिफोरजोंहाय बा गामिनि मानसिफोरजों दुम जानायखौहाय जों ससियेल मिडियायावहाय माखासे भाइराल जानायफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो बा जों मिथिनो मोन्दों आरो। दायो लोगोफोर मैदोम बसुमतारीया सासे हिनजाव गोनां गथ' गोनां सासे मानसिसो, अब्लाबो बियो माने गुबुन हिनजावफोरजों माखासे बियो माने सम्पर्क लायो बा रिलेशनशिप लायो। बेफोरबायदि माने जों बेफोरबायदि माने कमिउनिटि गाइडलाइन्सफोरखौ मानियालासे दिनै बिथाङा माने गोदाव सोराव भिडिअ हगारलाबायो। इउटुबार जानानै दिनै मेडिया जानानै बिथाङा दिनैहाय माने गावनो केरेक्टार लुज देखायोब्ला बिथाङा माबोरै ससियेल मिडियायावहाय ओंखारनो हागोन, बेसो मोनसे। दायो नोंथांमोना मैदोम बसुमतारीनि माखासे जाथाय बुंलांनाय जन कार्जि ब्रादारनि बुंनायफोरखौ नोंथांमोना खोनासंनानै नायलांदो आरो हामबायसै। थेंक इउ। आरोबाव मोनसे खोथाया बेनो जाहैबाय लोगोफोर, आङो भिडिअ लाबोनो हायैनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय माने न'आवहाय जेबो नेटआनो नाङा, टाइम बायदि आं हगारनो हायाखै। बेनिखायनो आं दिनैहाय माने भिडिअखौ सप्तासेनि एसे बारा बा 7 डेजनि बारा आं जाबाय भिडिअ हगारिया। दिनैहाय आङो भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर, अब्ला नायलांदो भिडिअखौहाय। ओमफ्राय भिडिअखौ नुनानैहाय बा साबस्क्राइब खालामना होदो नुयोब्ला, ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामदो जाहाथे माने गोदान भिडिअफोर लाबोनो हायो। हामबायसै लोगोफोर। थेंक इउ। फैदों जोंनि एमजे आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों। दा जे ससियेल मिडियायाव मैदोम ना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया। बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय, बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजेखौ बखिनायनि थाखाय, एमजेखौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै। न' बे टटेलि रं। आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया। खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो, एमजेनि थाखाय मैदोमा बुजायाखै। एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो, मैदोमखौ बुजादों, बिराद मोजां जादों, बिराद बरिया जादों बुजादों। आं बेखौ सोंग्रोगोन, who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर? मैदोम ना खिदोम? Who the hell are you to judge my sister? मा राइट्स दं नोंनाव? मा राइट्स दं नोंनाव एमजेखौ, एमजेनि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो? दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि, दिनै डिलिभारि जादों, मा जादों, नोंहा मा राइट्स दं? दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव, ओरैबायदि नोङो दुखु होदों। जे दिनखालि गथ' जन्म जादों, ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों। ओरै बेसारा फुरथिनि सम, फुरथिनि दिन, बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ? बुलशिट। दिनै बुजिग्रो, दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो। दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो?
एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय ठीक आसे बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला किन्तु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय एमजेखौ बुजायग्राया बेनो जाबाय एमजेनि हिनजावखौ बुजायग्राया Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. MJ को बखिनायनि दायाबो गवा नङा मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजायाखै बियो किन्तु बेखौ मानसिफोरा कनफिउजन जानो हागौ एमजेनि थाखाय बुजादों किन्तु एमजेआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो किन्तु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै